बे समाव फोसावनो लादों मोनसे ब्रेकिं निउज फिन खेबसेबाव साख्रिनि मुङाव रां जाख्ल'नायनि सायाव अजद दिसपुरनि एसिपि हिमांशु दास बिथाङा सा 7 दालालिफोरखौ गुवाहाटीनि बरबारि ओनसोलनि मोनसे थाग्रा न'आव हमनो हायो आसाम दै बिफाननि साख्रि होगोन होनना थगायग्रा सा 7 दालालिफोरा गुवाहाटी बरबारि ओनसोलाव दिसपुर पुलिसजों हमजायो बेनिनो दैदेनगिरि रफिकुल हुसैन आरो सासे दालालिया खारखोमालांदों होनना मिथिनो हानाय जादों हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ नायन सैकिया जयन डेका सिराजुल हक जयन दास आरो गोविंद चौधुरी होनना सिनायथिनो हादों मिथिनाय बादिब्ला आसाम दै बिफाननि साख्रिनि मुङाव 643 मासिनि नंखाय फारिलाइ खालामदोंमोन आरो बे फारिलाइनि गेजेरजों सुबुं माहारिनिफ्राय रां जाख्ल'नो नाजादोंमोन आरो बिसोर 15 आगस्त 2022 सिगांनिफ्रायनो बिनि सायाव सावरायथाय खालामबोगासिनो दंमोन जायखौ सिग्रोमनायनि गेजेरजों दिसपुर पुलिसा दिनै गुवाहाटी बरबारि ओनसोलाव हमनो हायो Lai bonai siapa? नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावरि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738